थांनाय 3 आगस्ट खालि क'क्राझारनि साखाथियाव थानाय मागुरमारि बाजारावहाय सानै दाय गैयै सुबुं मेघना ब्रह्म आरो आक्तार आली बिथांमोनखौ नंखायै मोसौ सिखावनि दाय साजायनानै गाज्रि आक्रमण खालामनाय जाथायखौहाय बे हिंसायारि जाथायखौ जोङो मिरु बड'लेण्ड फरायसा आफाद एबा BSUनि जानानै गोख्रोङै सोंखारियो। बेबायदि जाथायखौ जोंनि BTC ओनसोलावहाय जानायखौ जोङो मालाबाबो हास्थाया आरो जों बेखौ लाय होनो हाया। बिनिखायनो बे समावहाय BSUनि जानानै जोंनि क'क्राझार जिल्ला पुलिस एबा प्रशासनखौहाय जाय बिथांमोनहा बे समाज बेरेखा बा हिंसायारि जाथायावहाय इनभल्व जानानै दं एबा जाय बिथांमोनहा बेवहाय दायनिगिरि बिथांमोनखौ थाबैनो पुलिस बिफानाहाय तदन्त खालामनानै थाबैनो आयेननि राहा लानानै बिथांमोनखौ जा आयेनारि साजा दङ बिनि सायावहाय बेखौ जोङो होनानै थार बिजिरनायखौ दाय गैयै बिथांमोन जाय बिथांमोना आक्रमण खालामजादों बिथांमोननो थार बिजिरनायखौ होनो थाखाय जोङो BSUनि जानानै आह्वान खालामो। दा बिनि उनावहाय दिनैसो जानानै थांनाय जोंनि सेन्ट एन्स कलेजनि 10 थाखोआव फरायबाय थानाय सानसोरां नार्जारी होननाय सासे फरायसाया दुगैनो थांनाय समावहाय रहस्यजनक मृत्यु एबा गावनि जिउखौ खोमानो गोनां जादों। दा बेखौ जोङो BSUनि जानानै दुखु फोरमायबाय। बेजों लोगोसे आसलते जाथाया मा जामारदों एबा बोरै जाखो बेबायदि रहस्यजनक मृत्यु बिथाङा गावनि आगोमा जिउखौ बोरै खोमानो गोनां जाखो बिनि सायावहाय बिनि उनाव सोरबाफोर दङब्ला जोंनि पुलिस बिफानखौ प्रशासनखौ तदन्त खालामनानै जाय बिथांमोनहा बेवहाय दायनिगिरि बिथांमोनखौ साजा होनो जोङो BSU भारतनिफ्राय प्रशासनखौ जोङो खावलायगोन। बे समाव जोङो हस्टेलनि सामलायगिरि बिथांमोनखौ जाहाथे मोनसे स्ट्रिक्ट रुल्स एन्ड रेगुलेशननि सिङावहाय एबा मोनसे सार्भिलेन्स स्ट्रं डिसिप्लिन हस्टेलनि सिङाव मेनटेन जानांगौ। फरायसा बिथांमोनखौ जाहाथे बिथांमोननि सायावनो गार्जेन बिथांमोनहा बिथांमोननि दायित्वआवहाय गावनि संथानखौ बिथांमोननि दायित्वआव गथायनानै गालाङो। बिनि थाखायनो जाय हस्टेल वार्डेन एबा इनस्टिटिउसननि जाय रिस्पन्सिबल पार्सन बिथांमोना बिथांमोननि जे हस्टेलाव थानाय बेबस्था बेखौहाय मोनसे स्ट्रिक्ट डिसिप्लिन भाबै बानायनानैहाय बिथांमोननि जे हस्टेल थानायनि सुबिदा बेखौ सामसिनै एबा रैखाथि गोनां खालामना होनांगौ जाहाथे जोंनि फरायसा बिथांमोननि गार्जेनफोरा हस्टेलाव दोननायावहाय गोनो गोथो जाया बेखौ आं खावलायहरगोन। बावहाय आङो खुनु बिसेस जाति जनगोष्ठीनि खोथा लाबोनो सानाखै। मानोना जोङो रावखौबो नासया एबा रावखौबो जों गुबुन होननानै साना। जों बड'लेण्ड फरायसा आफादा दाजेननायनिफ्रायनो एबा बिनि जोनोम जानायनिफ्रायनो गासिबो BTC आव थानाय जाति जनगोष्ठीनि थाखाय खामानि मावबोदों। बे समाव आङो जाति जनगोष्ठी नायालासिनो जाय दायनिगिरि बिथांमोनहा बेवहाय इनभल्व जानानै दं एबा बे जाथायनि थाखाय जाय दायनिगिरि बे दायनिगिरि बिथांमोनखौ हारि धोरोम बेफोरनि सायाव सोनारालासे मोनसे फ्रि एन्ड फेयार इनभेस्टिगेशन खालामनानैहाय बिथांमोनखौ आयेननि भाबै साजा होनो थाखाय आङो प्रशासनखौ आरो फिन खेबसेबाव दाबि दैखांगोन। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।